हेलौ लोगोफोर आंनि मिनिया बर' इउट्युब चेनेलनि गेजेरजों दिनै नोंथांमोना नुलांनो मोनगोन बावखुंग्रि हाजो गाखोनायखौ। हेलौ लोगोफोर फाइनालि गाइस दायो आङो मोनफैबाय बावखुंग्रि हाजो सेरावहाय। दा जाय नोंथांमोना दिनैहाय फैनो हायाखै फैनो साननानैबो नोंथांमोना भिडिअआव नायनानै थांगौमोन होननानै खुदै गनानै मोना केटिएम हिर' हन्डा लानानैब्लाबो फैनो हागोन। स्पष्ट नोंथांमोना दिनैनि बे समायना रमायना महर गोसा जोंनि सुबुंफोरखौ नुनानै न'आव थागासिनो ओरैनो सिन्था खालामनानै थाबाय थानो नाङा। नोंथांमोना हिर' हन्डा खिब्रमा लानानैब्लाबो मपेड लानानै फै रायजो राजा नोंथांमोन। बावखुंग्रि हाजोआव बोसोराव खनसेल'। नोंथांमोना दिनै गाबोन जुदि मिसिबनानै थाङोब्ला बे बावखुंग्रियाव ओरैजाय नायदो नै ओरैबायदि जाग्रा लोंग्रा थाइजौगुरि जाहारबारि। आच्छा दे ओमफ्राय सोर सोर फैदों होननानै नालाय? आच्छा मेला दङ ना? ओमफ्राय नोंसोर थिखिनिसिम गाखोबाय नामा? आइया ससे हायथाराखसो ससेबावबानो मोनहैखाबायमोन माथो। दे औ दे नोंथांमोना दिनैसो मिनिया बर' इउट्युब चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे शेयार खालामो दाबाव जिफोर हो लोगोफोर चेनेलखौ। जाहैबाय माने गावबा गाव गोसोनि खोथा। खारन जोङो माबा मोनसे नागिरनो थाङोब्ला बे गोजौ हाजो बे हाजोखौ गाखोखानानै जों गोजौआव मन्दिरफोर दङ। हनै फागोला लामा लामा थाबायदों हनै फागोला। हनै फागोला लामा लामा थाबायदों हनै फागोला। सान्दुङाव साथा मारुआव जुथा नों सासे फाग्ला आं नङा नोंसो। सायख्लुमाव साथा दैयाव गान जुथा खैफोदनिफ्राय नों बारग'नोबोला। गेदला मादला सोर फागोला फैगौ हनै गेब्ला लिंलाब लिंथाब गोदोनायाव खाना लादों नेथाय फाखोरा। बिसिया बोगोन मैसो बादि फासि नांना थैनो नामा? पुलिसा बोगोन मोसौ बायदि फासि नांना थैनो नामा? आं नङा फागोला नङा जावलिया। आं नङा फागोला नङा जावलिया। नोंसो फाग्ला बैसो जावलिया। बयबो फागोला नोंसो फाग्ला बैसो जावलिया। बयबो फागोला। बेनिफ्राय आरो गैला हाजोआ गाहायसो डाउनसो दंसै आरोना। स' नोंथांमोना नुलांनो मोनगोन नै बेयावनो लास्ट नै बेयावनो जमा नैबे अन्थाइ खाम्फायाव मानसिफ्रा जिरायनानै